बै हिन्जावखौ देखायला देखाय हिन्जावखौ बै हिन्जावखौ देखायला हिन्जावखौ बा दे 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 बुस्थुखौनो देखायनो नागिरबाय थोड़ा दिखाओ ना कोई बात नहीं देखा ना थोड़ा देखा ना देखा नहीं थोड़ा दिखाओ ना दे थोड़ा दिखाओ दे Sering kami ikut mabaku. खुलुमबाय गिबियावनो बिटिआर हालामनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि बे बेलासे समाव बावहरनाय जाबाय जे आं दिनै गासैबो बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनिसिम दिनै फिन खेबसे बे मिडियानि मोखाङाव फैफिननो गोनां जादों जे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि धनस्रि समस्तिनि एक्स एमसिएलए रबार्ट नार्जारि बिथाङा ओरैबायदि मूर्ख बायदि आंनि सायाव जिथुनिखि एलिगेसन लाबोदों जाबायदि मूर्ख बायदि माने मानसिखौ मोनसे माबायाव नारसोमदों माने थाखा जादों बा थाखा थगायदों होननानै सासे हिनजावखौ बियो बुद्धि फोरोंनानै जे कल रेकर्डिं खालामनानै इउटुबाव माबानायखौ होनायखौ आं मिथिबाय दा बेवहाय आं गिबियावनो आं बुंनो सानो जे बिथाङा सेथियावनो बिथाङा आंखौ सुथुर हिसाबै लादों मा हिसाबै सुथुर हिसाबै लादों होनना बुङोब्ला बिथाङा जेब्ला एमसिएलए सममोन बै एमसिएलए देरहानाय समाव बिथाङा खोब राजा बायदि गिदिंनानै गारियाव जोंखौ एदावहरोमोन बिदिनो गावखौ गोजौआव दोननानै स्करपिय' गारि लानानै गिदिंनानै हिनजावफोर लानानै गिदिङोमोन बिनिफ्राय जोंखौ माने भिडिअ कल रेकर्डिं खालामनानै एदावहरोमोन थिग बिदिनो सानसे समाव जोङो बिदिनो माखासे उदालगुरिनि माखासे इन्टेलेक्सुयेल बा माखासे लिडारफोर बिदिनो जोङो बे रिलियन मोसाहारिनि मोनसे रेस्टुरेन्टआव जोङो कफि लोंदोंमोन बे कफि लोंनाय समाव बिथाङा बबेयाव दंमोन दार्जिलिंआव दंमोन ना दिल्लीयाव दंमोन ना मुम्बाइआव दंमोन आं मिथिया स्करपिय' गारियाव सासे हिनजाव लानानै माने आंखौ एदावहरबाय थादों बा कल भिडिअ कलिं खालामनानै एदावहरदों आरो बे एदावहरनायाव आंबो गोसो जाबाय सोर हिनजाव लानानै थांदों मंगल ग्रहनि ना सुनि ग्रहनि ना हिनजाव गदाय नायनो लुबैनानै आंबो देखायलाय होननानै नायबाय बे नायनाय समावनो थाबनो बिथां बे रेस्टुरेन्टनि मालिक रिलियन मोसाहारिया थाब फैनानै बिथाङा भिडिअ लाखोमाबाय थानायखौ आं फात्ता गैया साइडआव जे भिडिअ लाखोमाबाय थादों आं बेखौ फात्ता गैया बिनिफ्राय मा जाबाय उनावथ' बेबायदिनो रायज्लायखांनायनि उनाव बुस्थुआ भाइरेल जाबाय भाइरेल जानानै आं गोसोआव गैयामोन आंनोबो शेयार खालामना हरबाय बे शेयार खालामनायखौ आंबो लोगोफोरनो ओरैनो धेमालियाव शेयार खालामफ्लांबाय शेयार खालामनानै गोबां गोसारबाय बे बुस्थुआ भाइरेल जाबाय दा बिथाङा लाजिनानै एक नम्बरावनो आंखौ सुथुर हिसाबै लानानै दिनै आंखौ बेबायदि फाव फान्दायनानै सोरबा हिनजावफोरखौ बिदिनो कल रेकर्डिं खालामनानै थाखा जादों माबा जादों होननानै आंखौ मोनसे इलजाम लागायदों आरो बे इलजाम लागायनाय खुनु मिनिं गैया बिथाङा आंनि सुथुर आं रायजोफोरनो मिथिहोबाय आरो सासे मानसिखौ बेबायदि इलजाम लागायोबा बे मोनसे क्राइम जायो जे बिथाङा जुदि एसेबां बै सासे हिनजावखौ बुंहोदों जे थाखा खैजोमा बेसेबां थाखा लांदों नोंनिफ्राय थाखा बेसेबां थगायखो 50,000 थाखा थगायदों जुदि बे थगायदोंबा आंनि न'सिम लाना फै आंनि न'आव धरना होफै बा बिसार खालाम अनेक जातीय संगठनफोर दं आंखौ बिसार खालामफै मानो खालामनो हायाखै खालि कल रेकर्डिं खालामना आंखौ बदनाम खालामबाथ' जाया आंथ' बेखौ बिसाराव लांगोन आरो बेखौ मा खालामदों बियो बे नाम्बारखौ बै गेरेमसा जिथुनिखि इउटुबार बे इउटुबारनोबो बिथाङा नाम्बारखौ हरनानै फोरोंनानै कल रेकर्ड खालामनानै होदों जे बिथाङा मिथिया जे बेसेबां खोथाया बेसेबां सैथो बा बेसेबां गोथौसिम मा जादों बै इउटुबारा मिथिया खिन्थु मिथियालासेनो बिथाङाबो जे होबाय इउटुबाव गेरेमसा बिथाङा खिन्थु बे सार्भार क्राइम जादों बियो नोंथाङा जुदि प्रुफ होनाया बिथांखौ लानानै जुदि आं थाखा लादों लायाखै बेखौ जुदि प्रुफ होनाया नोंथांनि इउटुब चेनेला बन्द जानो हागौ आं बेखौ सार्भार क्राइमाव होगोन आं बेखौ डिफामेसन केस होगोन आंनि बे गाबोन बा सबनिहानो आं बेखौ डिफामेसन केस होगोन आरो बिथां रबार्टआ ओरैबायदि सुथुर लानानै
आंखौ दिनै बेबायदि खामानिखौ मावगासिनो दं खिन्थु बिथाङा बुजियाखै जे बै कल रेकर्डिं नङा बे जिथुनिखि बै हिन्जाव लानानै गाव जे भिडिअ कलिं खालामहरबाय बे भिडिअ कलिं खालामहरनायाव सोर रेकर्डिं खालामा बेखौ सार्भार बे माबायाव नायबानो इनकुवारि खालामबानो बिथाङा मिन्थिगोन मानो खालामाखै बेखिनिखौ आंथ' रोङा आंथ' बेखौ रेकर्डिंबो खालामनो रोङा बेखौ रिलियन मोसाहारिया बे नलबारियाव बे हिन्जावनि न'आव थायो बिथाङा रेस्टुरेन्ट होदोंमोन बिथाङासो बेखौ भिडिअ खालामनानै लगे लगे हगारना होदों बेयावसो भाइरेल जादों दा मानसिफ्रा हरबाय थायो आंनोबो गावथ' बे समाव MCLA मोन मान सनमाननि खोथा दं मानो हिन्जाव लाना बिदि भिडिअ कलिं खालामहरनांगौ बांगालफ्राथ' आंनि सिगाङाव आल्लागो आमरा लिडार एरखम आल्लागो आमरा लिडार एरखम हयगनारे बेबायदि होननानै बांगालफ्रासो आंखौ एदाव हरबाय थायो खिन्थु बिथाङा दिनै बे जोबोद गोरोन्थि जादों आंखौ सुथुर हिसाबै लानानै बेबायदि खामानि जघन्य खामानि मावनाया बिथाङा मिनिंलेस आं बेखौ बिसाराव लांगोन अब्ला बिसाराव लाङोबा थन्न थन्न ओंखारगोन गोरोन्थिया सोरनि जे सासे मानसिखौ बिदिनो थाखा जादों होननानै बदनाम होनाया बे साधारन खोथा नङा बे आयेनगत हिसाबै थाङोब्ला बिथाङा डिफामेसन केसाव बिथाङा फाइनबो भरिनो गोनां जानो हागौ आरो बिथाङा अनेक एलिगेसन दं जों बेफोरखौ बुङा आं RTI मारिनानै बिथांनि बे MCLA समनि बबेयाव सिलाइ मेसिन फानदों बबेयाव खुन्दुं फानदों बबेयाव मा मेसिन फानदों जों बेफोरखौ बुङाखैसै आरो RTI मारिनाया आरो मोनसेबो खामानि मावाखै बियो LED फानदों बेफोरखौ थयथ' आंनाव दङ जुदि आं हाइकर्टआव जुदि इनकुवारि होनांगौ होननानै जुदि आं हाइकर्टआव होयोबा बिथाङा बोसोरसेनि उनावबाबो बिथाङा जेल जागोन बियो बेखौ गम गैया बियो माने बे फाग्लामि स्वभाबखौ दाबो गाराखै बियो ओरैबायदि महा फाल्थु सासे MCLA सासे दायित्व गोनां मानसिमोन बिथाङा एसे दिदोम हिसाबै थानांगौ मानो बेलेग हिन्जावफोरनाव खैजोबना थाखा मोननांगौ माबा मोननांगौ होननानै मानो कल रेकर्डिं खालामनानै बदनाम खालामनांगौ जाखो आं दिनै बेखौनो रायजो राजाफोरनिसिम मेसेज होनाय जाबाय गोरोन्थि बुजिनो हागौ होननानै आं बेखिनिखौनो दिनै मिडियायाव फिन खेबसे फैनो गोनां बेनोमोन एसेनोसै गोजोन्थों